बतझरनि SNB स्टेडियामाव दिनै 5 अक्ट' गिबि सानाव गेलेनाया खोरोमदाव FC आरो एभालेन्स स्टार FC जों जोबोद नारा-नाथा नाजानायजों एभालेन्स स्टार FC आ 2 गलाव देरहासार जायो। लोगोसे बे दाननि फैगौ 8 अक्ट' 11 दान 2023 अक्ट' बुधबार सानखालि गबिन्द बसुमतारी FC आरो खोरोमदाव FC नि गेजेराव गेलेनाया जागोन होनना खौराङाव बुंथियो। बतझरनि काजिगाव SNB स्टेडियामनि गेलेग्रा गुवार फोथाराव देग्लाय बोसोरनि आसाम स्टेट प्रिमियार लीग ASPL आ गिबि खेब गेलेनायाव बिटिआरनि गेलेमु बिफाननि EM मानगोनां दावबायसा बर' बिथाङा गेलेनायखौ बेखेवना होयो। ओनसोलजों लोगोसे खोब रंगिना-संगिना साजायनायखौ नुनो मोननाय जादों। बे जोलुर बादायलायनाया बतझरनि SNB स्टेडियामनि गेलेग्रा गेवलां फोथाराव 5 नबेम्बरनिफ्राय जागायनानै 28 नबेम्बरसिम गासै 7 गेलेनाया खुंफुंजागोन। बेनिखायनो बतझरा ओनसोलनि जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर-लैहोर फैनानै बे जोलुर गेलेनायखौ नायफैनो थाखाय खावलायहरदों खुंफुं आफादनि सोद्रोमाफोरा। मख'नो गोनांदि आरो रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय टिकेटनि बेसेनखौ गेलारियाव 40 रां आरो जेनेरेलाव 30 रांल' लानाय जादों। बेबायदि होननानै फोरमायो बतझरा जिल्ला जोलुर एस'सिएशननि नेहाथारि ट्रेभेन सांमाजों लोगोसे मावफुं सोद्रोमा अंकुर ब्रह्म बिथांमोना। बिटिआरनि गेलेमु बिफाननि EM दावबायसा बर' बिथाङा गेलेनायनि सोमोन्दै जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। मोनसे गोजोनथाव बाथ्रा जोंनि क'क्राझारनि नैबे बतझरा साब डिभिजननि बे काजिगाव बे स्टेडियामावहा आसाम स्टेट प्रिमियार लीगनि मोनसे ग्रुप मेट्सखौ बाहाय खुंदों। दिनै 5 नबेम्बर खालारनिफ्राय 28 नबेम्बर खालारसिम बे गेमा बाहाय सोलिगोन। दा बाहाय गुबुन गुबुन जायगानि क्लाबफ्रा बाहागो लाफैगोन आरो बिनि गेजेरजों जोंनि गेलेगिरि रायजो राजा बिथांमोना बे गेलेनायखौ नुनानै बा जोंनि गेलेगिरि बिथांमोना बे गेलेनायखौ नायनानै माखासे रोंगौथिबो आरजिनो हागोन आरो जोंनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो बे गेलेनायखौ नायफैनो थाखाय खावलायहरदों आरो आसाम फुटबल एस'सिएशन बिथांमोनखौ आङो साबायखर बावगोन जोंनि क'क्राझार जिल्लायावहा बे आसाम स्टेट प्रिमियार लीगनि मेट्सखौ खुंफैनायनि थाखाय आरो बे बतझरा ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौबो आङो साबायखर जासिदों बे गेमखौ खुंनायाव बिथांमोना दले बले खामानि मावनानै बे गेमखौ खुंनायाव जाफुंसार होनायनि थाखाय। उन्दै लाइमोनफोरनि थाखाय मोजां खौरां फैगासिनो दङ जोंनि बिटिआराव मोजांनिख्रुइ मोजांसिन मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआराव जोङो खम समनि गेजेरावनो 5 स्पर्ट्स एकाडेमि जों मोननो थांगासिनो दङ। गसाइगावआवबो जोङो मोनसे स्पर्ट्स एकाडेमि जों बानायगोन बियो नन रेसिडेन्सियेल जागोन आरो दतमानिया रेसिडेन्सियेल थिग बिदिनो बाक्सानि मसलपुराव रेसिडेन्सियेल उदालगुरि जिल्लानि भेरगाव नन रेसिडेन्सियेल आरो तामुलपुर जिल्लानि कमरिकाटायाव नन रेसिडेन्सियेल दा बेबायदि 5 स्पर्ट्स एकाडेमि बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो जों बेखेवनो नागिरदों आरो बेहाय जोंनि गेलेगिरिफ्रा माखासे गेलेनायनि आयदा बा माखासे गेलेनायनि बिथिङाव सोलोंनो मोनगोन बेसेन होनाङा जासे आरो बेनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा गावबा गावनि स्किल एबा गावबा गावनि गेलेनायखौ डेभेलप खालामनानै लानो हागोन आरो नभेम्बर दाननि 27 खालारनिफ्राय जोङो फिन खनसेबाव ISPL बेखौ जोङो खुंनो थांगासिनो दङ। दा बेनि थाखाय जोङो साखाफारा आरो लाहार फाहार खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो जोङो बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड बेखौ जोङो दाबाय आरो दानानै पलिसि एडप्सन एबा बिनि माखासे मावथांखि हाबाफारि रनसायनाया सोलिगासिनो दङ आरो बे रनसायनायनि गेजेरजों बा बे पलिसि एडप्सना जोंहा जुदि कमप्लिट जायोब्ला बा बियो जा आबुं जायोब्ला जोंनि गासैबो बिथिंनि गेलेगिरि बा गासैबो इभेन्टनि गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो गासैबो रोखोमनि जोङो थुलुंगा होनो हायो आरो ओरैनो जोङो बिटिआर सरकारनिफ्राय स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ जायफ्रा नेसनेल इन्टारनेसनेल एरेनायाव पार्टिसिपेट खालामनानै मेडेल मोनदों बिथांमोननो जोङो वान टाइम फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होनाय जायो बेखौ जोङो फोसावबाय जायफ्रा मेडेल मोनदों बिथांमोना गावबा गावनि जिल्लायाव थानाय DSO अफिसाव थांनानै फर्मखौ लानानै जोंनि गभर्नमेन्टनिसिम एप्लाइ खालामनो हागोन बिथांमोना वान टाइम फाइनान्सियेल एसिस्टेन्ट मोनो।
लोगोसे नैबे फुटबल जेराव आसाम स्टेट प्रिमियार लिगआ दिनै खुंफुं जाबाय मा बुंगोन सार मा रोखोम मोनदों आरो बेवहाय आंहा दिनै आंनि गावखौनो गाव खुब गर्बित अनुभव खालामदों रंजाखांनाय मोनदों जे स्टेट लेभेलनि आसाम स्टेट प्रिमियार लिग जे बतझर साब डिभिजन गोग्लैसोनानै थानाय बे बतझर साब डिभिजनाव बे खेलखौ जे दिनै बेहाय जों नुनो मोनदों बे जोंनि बतझर एलेका तथा बतझर साब डिभिजननि थाखाय मोनसे ऐतिहासिक दिन दिनैनिफ्राय सृष्टि जानानै थाबाय मानो होननानै बुङोब्ला बेनि आगोल दिनैसिमबो बे ओनसोलाव राज्यिक पर्यायनि बे रोखोम हाई लेभेलनि कुनु खेलाया बेहाय अनुष्ठित जायाखैमोन आसा खालामदों जे बे खेलानि जरियते जोंनि बे ओनसोलनि जेनाखि गेलेग्रा बिथांमोनहा जथेस्थ' एक्सप्रेसन मोनगोन जथेस्थ' गेलेनो थाखाय आवगायलांनो खाबु मोनगोन मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय बे खेल जानानै थायाखै सारा आसामाव दिनैहाय जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा फुटबलनि बे गेलेनाय नीतिनि जेनाखि लादों गेलेनाय नेशनेल लेभेलाव गेलेनो हानाय प्लेयारफोरनो जे थार्ड ग्रेडनि साख्रि होनायनि जे बेबस्था लादों बिनि जरियते जथेस्थ' सेंग्रा सिख्लाया खेलायाव खुब गोसो होदों जायनि फले दिनै जथेस्थ' मोजां प्लेयारा ओंखारगासिनो दं बिनिखायनो दिनै नोंथांमोननि बे चेनेलनि जरियते नैबे बतझर डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि सोद्रोमाफोर आफादगिरि नेहाथारि बिसेसकरि अंकुर ब्रह्म त्रिवेन सांमा बिथांमोनखौ आं धन्यबाद बिनि जुनैनो होगोन जे दिनै बिथांमोननि नाजानायाव आसाम फुटबल एसोसिएशना बे खेलाखौ बे काजिगाव ओनसोलाव बेहाय होदों बिनि थाखाय खुब आं मोजां मोनदों आरो इयुनाव जाबाय थागोन मोजां प्लेयार ओंखारबोगोन बेखौनो मिजिंथिदों